हेलो एभ्रिवान दिनैनिबो गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायगोननानै लाग्रोनाय थानाय लोगोफोर लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलफोराव नायनानै एसेबाबो हमनो हाखादों दिनैनि भिडिअआ मानि सोमोन्दै जागोन। लोगोफोर दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों अमा राजा एबा दशरथ बर'नि डाइरेक्टेड होनायाव दिहुनजानाय गोदानै आबुं मोनसे बर' सावथुननि सायाव आपडेट लानानै फैदों। लोगोफोर बे बर' सावथुननि टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङानो जादों संदान। ओमफ्राय लोगोफोर बे संदान आबुं बर' सावथुनावनो गाहायै फाव खालामनायखौ नोंथांमोना नुनो मोन्दों दिनेश अनसुमै, प्रिया, मेब्ला सिखारि आरो लोगोसे गोबांथार फाव खालामगिरिफोरा बे संदान आबुं बर' सावथुनाव फावखौ खालामदों लोगोफोर। आरो बे बर' सावथुननि स्क्रिप्टखौ लिरदों सोमदोन बिथांजों लोगोसे अमा राजा बिथांमोनानो। लोगोफोर नोंथांमोनाथ' बे संदान आबुं बर' सावथुनखौ गोबाङानो एपिसड 1 निफ्राय लानानै एपिसड 13 सिम गोबाङानो नायखाबायमोन आरो नुखाबायमोन नङा होमबा लोगोफोर। आरो नोंथांमोना बे संदान आबुं बर' सावथुननि एपिसड 14 खौ जोबोरैनो नायनो थाखाय एक्साइटेड जाना दंमोन। गोबाङानो कमेन्ट्सबो खालामदोंमोन माब्ला रिलिज खालामगोन होननानै। लोगोफोर बे संदान आबुं बर' सावथुननि एपिसड 14 खौ मैया रिलिज खालामनानै होबाय लोगोफोर। जुदि दासिमाव नोंथांमोना सोरबाफोर नायालासिनो थादोंब्ला बयबो बगाजुलि कमेडियान इउटुब चेनेलावहाय बयबो थांनानै नायहैब्लानो जाबाय लोगोफोर। आरो सोर सोर नोंथांमोना बे संदान आबुं बर' सावथुननि एपिसड 14 खौ नायखो आरो नायनानै माबोरै मोनखो बयबो कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे संदान आबुं बर' सावथुना बे एपिसड 14 आवनो लास्ट पार्ट जाबाय लोगोफोर। मानोना बे संदान आबुं बर' सावथुना बे एपिसड 14 आवनो जोब्बाय लोगोफोर। नोंथांमोना सोर सोर संदान आबुं बर' सावथुनखौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम नायनानै माबोरै मोनखो कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो लोगोफोर। लोगोफोर बे संदान आबुं बर' सावथुननि फुल मुभिखौ बिथांमोना थाबैनो खनसेयैनो रिलिज खालामनानै होगोन लोगोफोर। नोंथांमोना बेनि फुल मुभिखौ नोंथांमोना नायफिननो गोसो जादोंब्ला खनसे नायफिननो हागोन रिलिज खालामोब्ला। लोगोफोर लोगोसे नै दासिमनि सुंद' आपडेट भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार एन्ड कमेन्ट्स खालामना होयोब्लानो जाबाय। आरो लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय लोगोफोर। जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान गोदान बर' सावथुनफोरनि आरो मिउजिक भिडिअफोरनि शर्ट मुभिफोरनि आपडेटखौ आंनि बे चेनेलाव मोनथिनो मोनबाय थायो।